दीप सरकार मंगै खरकसा वानजै बसंनि बरक तिनि फुंनि 3टा जराव बाया संनि मोबाइल खगै तलांखा कक्तमानि बिसिंतै साइमानखा बरक आगरतला कृष्णनगर सामुं खलाय तंनायमानि दीप सरकार बाय थानजाखेनो फियाबा बरक बाचाया सानि बरकनि मोबाइल खगै तलांखा नै ककसिल चाखा फाइदिकै जों कक्तमानि बिसिंतै खनायनायलायानो बरक तामसाखा खगजागनाय रं koyo ano kisa help khaidi जों काइनिनि मबाइल कामाजाव बिनि बायानि आनि बुमुं नावमल टिप्रा बिनि बुमुं लाय तुमा नाम किता जानि आसादुल मुर्शिदाबादनि हालाय जों बाक्सा सामुं खायो ओ जे आम बासानि कमलपुरनि हिन्नाय बिनि बुमुं लाय दीप सरकार बोसिनि मबाइल थाइनि खय तलाहा जों तुमाने बासायो ह फ्रुं बासागै हालाय आनि रां 2000 माने बेनि तलाइन हा हालाय बिनि माने बेगनि रां 3000 तलाइन हा जे बिनि माने बे 10 टिया दङ बोन क्लाइन हा आनि दे 50 टिया दङ 50 टिया क्लाइन हा आनि माने बेग दैयो जे आरो सेक ना क्लाइन हा जों आगारतला कृष्णनगर सामुं खायो जों बिनि फटोबोरै रनाय न जदि बोनो किसा सिनिगै न किसा रुमै सिनि मबाइल न जों किसा मासे सिनि या कालायनो उठो थायै न किसा हेल्प खेदिसनो न सिनि हा न जदि बोनो नुहा हेलायबो आनि कगसो आं जथनो कयो हेल्प खेदि किसा ना